लोगोफोर गोदान भिडिअ बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। बे भिडिअखौ लिरनानैसो होनाय जायो, बेखायनो मोजाङै स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। बे भिडिअआनो जागोन गुबुन गुबुन हादरफोरनि हिन्जावफोरखौ माबायदि जायो बेफोरनि बागै मिथिनाय मोनगोन आरो लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सफैनो हायो। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि।